नों माब्ला समाव गोमागोनलै भाइ मिथिबाय नों जुदि बिदि होबाय थायोबा नों गावनि जिउखौनो नों माब्लाबा फोजोबना लागोन मिथिबाय आं दं होनाय खोथा नङा आं नोंखौ जेबो खालामाबो आं नोंखौ ओरैनो होनदोंसो आरो बुस्थुखौ आच्छा नों माब्लाबा समाव गोमागोन नों गावनि गंसेखौ फाननो बबे एंगोलनिफ्राय नोंनि बाथ्राखौ मा मावना होदों सोरनि थाखाय सोर मा मावना होदों होनलाय मानो बे बाथ्राखौ मानो बुंखो मोजां मा खामानि मावना होदों अनजालि दैमारि मोनबायदि मानसिखौ नोङो जे बिराद गाज्रि होनदों मा गाज्रि होनदों माने बिपिएफआव फैबाथाय बिमानि गाज्रि आरोना आंथ' गाज्रि होनाखै मोजांसो होनदो थांदो मोजांसो जादों होनदो आंथ' गाज्रिसो होनाखै नों बबे एंगोलनिफ्राय बुंखो बाथ्राखौ मा एंगोल नोंनि भिडिअखौ नाया नामा नङा नोंनि जे आंनि जिउखौ फोजोबना लागोन होनना बुंदों बे बाथ्राखौ नों मानि थाखाय बुंदों मा एंगेल थाखाय नोंखौ सैला रावबो सैला नों रागा जोंनानै दं बयबो सोर बबे समाव रागा जोंनानै सोरबा खालामगोन नों रावबो बुंनो हाया दा नों टारगेट लादो आंथ' टारगेट लायाखै नोंखौ आंथ' पार्टिनि नङा रावबो नङा मानो नङा जानांगोन दे नोंनिबा आं बबे पार्टिनि होनो दे नांगोलनि नोंथ' होनखायोब्रा नोंखौ माबा मोनसे गाज्रि बुंहरबाथाय नोङो सोरबा माबा होनबाथाय बे नांगालि जाखाबाय माने गावजों नोंजों खेंख्रा जाबानो नांगालि जाबाय बेखौ नुखाबाय बहुद मानसिखौ नुबाय आं नोंखौ होनहरबानो नांगालनि गावजों एसे खेंख्रा बा नांलाय हरबाय बा माबा मोनसे होनहरबाथाय नांगालि जाबायबो डाइरेक्ट नों मानो फोथायो लाब गैयालै भाइ मोनसे लाब गैया भिडिअ इउटुबखौ बानायोबा मोजां बानाय पपुलार जागोन बेनोथ' मोजां नोंनि थाखाय नों मोजां सानदों जागोन नों माब्ला समाव मा जागोन नों जेबो फात्ता मोननाय नङा मिथिबाय मा माब्लाबानि समाव मा जागोन नों गावखौनो जेबो फात्ता मोननाय नङा आं गियान दमखौनो गियान नोंखौ दं होनाय खोथा नङालै आं नोंखौ रावनिखौबो दमखौ गियान नोंलाय सोर खैजोन बुथारखो नों नङालै मिथिबाय दम गैया आंखौ दम होना लाब गैया दम होनायखौ नों बै समावसो बुजिगोनब्रा जेब्ला एक्सन जागोन ना नोंजोंलाय जेब्ला एक्सन खालामो सोरबा होमब्लासो नों बुजिगोन गिनाया माबायदि होमबासो नों मिथिगोन बेफोरखौ आं जेबो गैया आं मिनिनोसो ओंखारो गियाना आं थिग गैया गियाना सानसेसआव मोनगोन भाइ मिथिबाय गोजौनिफ्राय नुहुरगोन नों गोजौनि लामानि माने बिराद खाथियाव आरोना नों आं बेफोरखौ 1% गियालै 1% दे गिया मोजां बानायबाय था उनाव बुजिगोन आरोना आं माथो बुंबावनो बानायबाय था बिदिनो बखिलाबाय था बिदिनो होनलाबाय था आंथ' मोजांसो बुंदों ना नोंनि थाखाय मोजां ना मोजांखौसो बुंदो नोंहालाय इयाव मानो खर' सानायखौ नायनो बाबाय आं नोंखौ नोंनि भिडिअ माने सोरखौबा जावनाय सोरखौबा रायनाय सोरखौबा बखिनाय नायनो बादोबा था नायनाङा माने नों गावखौनो गाव बिराद सानो आरोना आंखौ बयबो मोजां मोनो बिराद सापर्ट आंजों बे खोथाखौ नों सानोना बेनि लोगो बाथ्रा गैयालै जाम्बायासो नोंनाव खर' जेबो गैया मिथिबाय नों मा पइन्टखौ लानानै नों मा सोरखौ मा बखिबाय थादों नोंलाय सोरनिबा मोनजादों नोंलाय नोंलाय मा पइन्टखौ लाना फन खालामदो नों सोरनिबा मोनजादोंलै बे नों पलिटिकेलाव नोंहा मा रल दं जेनेबा नों मा हिसाबै नों एथबां एक्टिभ रलाबाय थादों नोंलाय इउटुबावलाय आंलाय मा इउटुब फेसबुकआ माबा पलिटिकेल प्लेटफर्म दा माबिलाय नों इउटुब फेसबुकआ माबा प्लेटफर्म नङा नोंनि पलिटिकेल गेलेनाय नोंनि प्लेटफर्म नङा बियो बखिलाबाय थादो भाइरेल खालामबाय थानो मोजां बाथ्रासो बुंदोंलै फाग्ला मोजां बाथ्रा नङालै नोंबो एसे सानना नाय मिथिबाय खोथाया बिदि नङा एसे गुदि खिथा एसे मोजां साननानै दम होनाय खोथा नङालै दमखौनो गिया आदसा नोंखौ सोरथो दम होदों आं दम होदों नङा आंखौ नोंथ' दम होबाय आंखौ दा नों मा दम होदोंमोन नायसै आं नोंखौ मा दम होदों दे होनलाय मा दम होआखै जेब्ला मा खोथाखौ दम होनाय बायदि खोनादों नों बेखौ होनलायदे नों मा बुंनो गोसोखां आं नोंनो रेकर्डिंखौ हरगोन थारमाने मा थारमाने आं बुंदों नों जुदि बिदि भिडिअ बानायबाय थायोबा सोरजोंबा नों माबा मोनसे खालामजागोन बिदि खालामबाय थायोबा नों निजे टारगेट थानायखायसो बुंदों आंथ' टारगेट खालामा आंथ' बिदि खुनु पार्टि जेनेबा बिदि आंथ' बेनि सायाव आयेनगत भाबै बेब'स्था लानांगोन
नों बुंनांगोन नों सोरनिबा रायलायनायखौ खोनादों नों सोरनिबा रायलायनायखौ खोनादों नों इनभल्भ दोङो माबा नों बोरै मिथिगो नों बोरै मिथिगो नों बोरै आरो नों थैनानै थांखांबा नोङो माबाव आइनजोंनो रुजुगोन नामा नों गोजौआव आइनजों रुजुहैबानो जाबाय ना नों जाम्बा आरे बाबा खर' मेलेम गैया नोंनाव बोरमा माब्ला रायलायनाय दे बुंनाय माब्ला रायलायनाय सोर थिखा होदो नोंनो सोर थिखा होदो मारे सोर थिखा होदो नोंनो सोर मा थिखा होनो आं रावनिबो थिखा नङा नोंनि भिडिअ नुदों रागा जोंना फन हरदों आंनाव